बे समाव आंनि नायगिरि बिथांमोनखौ आङो आंनि चेनेलाव दतमा ज्ञानोदय लाइब्रेरिनि आफादगिरि मिस्टार रिबु कुमार ब्रह्म बिथांनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानाव माखासे बिथांनि सोमोन्दै आरो बिथाङा मा हाबाफारि लानानै फैदों आरो बिथाङा बे हाबाफारिनि सिगां बे थुलुंगाफुरियाव मा हाबाफारि मावबोदों बेफोरखौ फंनैसो आंनि चेनेलाव बुंहरनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। जोङो माने दतमा ज्ञानोदय लाइब्रेरिनि आङो सिगाङावनो आफादगिरि होननानै आं गावखौ सिनायथि होनायखाय आं बेखौ परिचय होनाय जाबाय। दा जोङो बेवहाय दतमा ज्ञानोदय लाइब्रेरिल' होनबा गोरोन्थि जागोन, मानोना ज्ञानोदय लाइब्रेरिया बेवहाय आरो दंदेरबावो आलारि सोरां ख्रिस्टि आफाद। दा आङो बे आलारि सोरां ख्रिस्टि आफादनिनो मोसाखावरि बिनानावमोनखौ दिनैनि बे 31 मार्च 66थि बड'फानि जे जोनोम सान फोरबो फालिनाय थुलुंगाफुरियाव बेवहाय माने जोङो बाहागो लाफैदों। आरो दाखालिसो जोंनि दतमा ज्ञानोदय लाइब्रेरिनि सेंग्रासाफोरा बेवहाय लैहोर फैनानै बेफोरबायदि माने सिखोन साखोन खालामनाय थुलुंगाफुरिखौ एकदम माने सिखोन साखोन खालामनाय बेफोराव माने लैहोर फैनानै जोबोरैनो बाहागो लाफैदों। आरो दिनै जोंहा आलारि सोराङा बेवहाय दहाय एसे आवगायाव माने थुलुंगाफुरि मेथाइजों दानि बे सोलिगासिनो थानाय मेलावनो मोसानानै दिन्थिफुंखांबाय आरो जोंहा दाहाय मोसाबावगोन। खावलायनाय जाबाय बिथाङाबो जोंनि बड'फाया बेसेबां सासे बिर जोहोलावमोन बर' हारिनि थाखाय। दा आङो लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायनो सानदोंदि बड'फाया एफाबां गेदेर साख्रि मोननानैबो गावनि माने गासिबो जिबनखौ बर' हारिनि थाखाय बाउसोमलांदों। अब्ला जोङो माने लाइमोन समाव जोङो जे माने हारिनि थाखाय एसे एनै मावनो माने जोङो दानिफ्रायनो एसेबाबो हानांगौ आरोखि, ओंखारदावनांगौ दानिफ्रायनो एसे एनैबाबो। मानोना जे बड'फानि जोनोम सान बेखौ माने फरायसा सान हिसाबै फालिनाय जाखायो। बेनि थाखाय माने होनबा जोङो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव हारिनि फारसे एसे एनै माने सांग्रांथि जानो थाखाय बेफोरबायदि माने मेसेजखौ बा मोन्थोरखौ बड'फाया अनेक होलांदों आरोखि। दा बेनो जोङो फरायसा हिसाबै जोङो बेबायदिनो हारिमुखौबो फोथांनानै दोनदों बा दोननांगोन। बेखायनो जोङो माने दतमा ज्ञानोदय लाइब्रेरिनिफ्राय मोनसे आलारि सोरां ख्रिस्टि आफाद जोनोम होनानै दिनै जोङो जोंनि बर'नि हारिमुखौ जोङो ग्रोम ग्रोमै फोथांनानै लाफिननायाव जोङो जानजि खाफ्रादों। गोजोननाय थाबाय सारनिसिम। दा सारा एसे नोंथांनि टिमनि सोमोन्दै इन्ट्रडिउस होनो थाखाय आङो खावलायबाय। दा आङो बेखौनो होनो सानदों, बिथाङा माने जाखांफु हारिमु आफादनि, आं बेखौनो होनो सानदों दिनै आलारि सोरांजों माने आरो जाखांफु हारिमु आफाद ना, जोङो माने जों गोजाल' नङा आरोखि। जोङो बहायबाफोर जोंनि माने एसे गोबां मोसाखावरिफोर नांगौ देरगौ जायोब्ला जोङो माने जाखांफु हारिमु आफादनिफ्राय जोङो माने हानायखिनि मददखौ लादेरो आरोखि। दा बिथाङा जाखांफु हारिमु आफादनि सासे आफादगिरि बे हिसाबै आं फोजाखां नार्जारि आरो बिथाङा। दा जोंनि मोसाखावरि बिनानावमोनखौ गासिबो बिथिङाव मदद होयो नैबे फंबायमोनहा। बे फंबायमोनहा गासिबो बिथिङाव मदद होयो। जेरै माने जोंहा मोनसे आब्रुथि दं, बेनो जाहैबाय जोंनि मोसाखावरि बिनानावमोननो जोङो माने जेबो माने दस्रा बुस्थु गावसोरनि गाननाय जोमनायनि अनगा माने दस्रा बुस्थु जेबो जोङो होनाय जाया। जेरै माने गावसोरनि बेग बेफोरबायदिखौ जोङो माने बिसोरनो लाहोआ। बेखायनो आरो बहायबाफोर माने गाइड खालामनाय थांनाय फैनाय माने बिसोर जेन'बा दै लोंनो जेन'बा माबा मोनसे उखैनाय मानाय खर' सानाय मानाय बेफोरखौ गासिखौबो खेल लायो, जिरायनो मोननाय मोनै गासिखौबो खेल लायो आरो बिसोर फंबायमोनहा। दा बिसोर थासान्दियाव बिसोरो माने गावसोर गोजा जेरावबो थांनो हाया। नै बैहाय थांदों बिसोरजोंनो देखायहर लाइभ प्रुफ, बैहाय थांदों बिसोरजोंबो खिथु थांगासिनो, बेबायदि आरोखि ना। रावबो दुस्थ' खालामनो मोना, गावसोर गोजा जेरावबो थांनो मोना। जोङो जेरावबो नोजोर होयो, जेरावबो गाइड खालामो, जेराव डिसिप्लिन। आरो जोंनि सोरगिदिं भलन्टियारफ्रा थाजोबो, सोरगिदिं हनै बैहाय सिन्थायनो दङ सासे, आरो नै ओरै सेर थाजोबो, ओरै सेर थाजोबो। माने बिसोरहा माने गोबां माने बाहाय लाइमोन गथ'फोरथ' सोरबा न'निफ्राय ओंखारदावैयानो दङ अनेक बेफोरबायदिसिम। बिमा बिफानिफ्राय जोङो माने बिख' गाबख' दावदैफोरबायदि फिसाफोरखौ जों बिनानै लाबोनायनि जों बेखिनिसिम दायथ'खौ जों लानाय जायो। जाहाथे बिसोरनाव माबा मोनसे बासि माबा मोनसे जासि जोङो बिसोरखौ आदर खालामनाय जायो। बेखायनो जों सोरगिदिं जोङो माने फुरा माने टाइट सिकिउरिटि होनाय जायो आरोखि ना भलन्टियारफोरखौनो। आरो जोंहा बेहाय भलन्टियारफ्रा माने टाइट सिकिउरिटि आरो जोंनि ज्ञानोदय लाइब्रेरिनिखा बिसोरो गोसो गुदुं सोद्रोमाफोरजोबखा। ओमफ्राय जोंहा JFC फुटबल क्लाब बिराद दा माने बिथांमोनहा आरो मोनसेबाव बिराद बाख्नायथाव बेनो
बिथांमोना माने जेबो निसाजों जरित गैया आरो गावसोर जरित गैया माने गावसोरनि लोगोफोरनि गेजेराव सोरबा थांनो नागिरदोंबा बेखौ माने गोख्रों आयेन लायो बिथांमोनहा जोबोद आरो बे रोखोमै दा बेनो जाहैबाय आं नोंथाङा माबाफोर सोंथि दंबावो सोंबावनो हागोन नोंथांनि गियानोदय लाइब्रेरियाव दा सेंग्रासाफ्रा थोबसेबो निसा जानो मोनाखौ आं खोनानो मोन्दों बे नंगौना बे नंगौ एकदम सियर दा बिथांमोनहा माने जोबोद गोबाव सम जाबाय आरोखि दा मोनसे आरो निसा गारनानै मोनसे बिसोरो मोनसे प्रुफ होबावदों बेनोदि दाख्लै बावहायथ' लैहोर खामानि मावफैदों माने एकथासिम मावखादों बेनि गेजेराव माने सान्दुं थिखा थिखि गोलोमजोबदों बेनि गेजेरावबो आरो 1 घन्टानि उनावनो बिसोरो दिफल्ट स्कुलजों फुटबल मेच गेलेहैदों बेनि गेजेराव बिसोरो माने बेवहाय आरो 9 गल सोनानै देरहासार जाबोदों दा आं बेयावनो बिसास मोन्दों बिसोरनि गेजेराव माने थोबसेबो निसा गैया बिसोरनि देहायाव बेयाव आरो प्रुफ मोनबावबाय आरोखि ना आङो बिसोरनि देहा सोलेराव जुदि निसाजों मिक्सआप मोनबा बिसोर निस्सय बेबादि माने मेंनाय फैगौमोन खामानि दामानियावबो बेबादि गोसो होनानै मावनाया बेखौबो माने बिसोरनि गेजेराव बानायखौ नुगौमोन आरो नाथाय बिसोरखौ बानायखौनो नुवा आरो गावसोरजोंनो बिसोरो माने सोरबा माबा मोनसे थांनो नागिरदोंमोन गावसोरनो एकदम साबधानखा लोगोफोरनि गेजेराव माने जों ओरैबायदि साननानै लायो जों लोगोफोरनि गेजेराव सोरबाया माने गाज्रि बुस्थुखौ बाहायखोमादोंबा बे जोंनि थाखाय सुथुर मानो होनबा बे जोंजों थाफानानै जोंखौ गाज्रि मुं होफानो नागिरगासिनो बेखायनो जों बेबादिखौ सासपेन्ड खालामथ'नानै दोनथ'यो मास मोनसेजों सोलायाखैबा मास मोननै जोङो दोनो मास मोननैजों सोलायाखैबा बे थाथायलांबाय थागोन दा बिदिनि गेजेरावबो सोलोंनानै आरो जोंनि गेजेराव फैफिननाय पानिशमेन्टखौ भुगिनांनायबो दङ आरो फैफिननायबो दं बेनोसै आरो आं दाख्लै नोंसिनि गियानोदय लाइब्रेरि फेसबुक पेजाव नुबाय थादों नोंथांनि सेंग्राफ्रा आरो लोगोसे नोंबो आरो माने जोंहा जे दिनै जे हाबाफारि दं बेनि थाखाय खोल जे साफा नुदों बे फंबायमोननि नाजानायाव नंगौना औ नाहर जेरैथिंबो माने बिफांनि बिलाइ मोनसेबो दोनाखै फंबायमोनहा साननै सावस्रांजोबदों सिबस्रांजोबदों दा फंबायमोनहा दतमानि जोबोद जाखांफुनाय मोजां सेंग्रासाफोर बिथांमोनखौ नोंथाङा मोजां लामाजों दैदेनलांगासिनो दङ नोंथां आरो नोंथांनि टिमा बेनि थाखाय आंनि जि ब्रह्म बड'सा चेनेलनिफ्राय आरो गासै बर' हारिनिफ्राय थोजासे रोजा साबायखर बावहरनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों